नायथ'नानै पार्कआव फैगासिनो दोङो दे नोंथांमोना हमनो हाखादों ना टाइटेल थाम्बनेल नायनानै बिराद भिरथार ससे इ रिक्साजों फैबाय ओमफ्राय दा ससेखौ थाबायना फैदों मोनसिगोन नालाय 4:30 जाबाय मोनाहांबायानो गोलोमजोब्बाय न'आव थानाय टाइमाव थान्दा मोनदोंमोन ससे थाबायना फैनाया बारनाय टाइमाव खम मोजां नुयो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ गासैखौबो खुलुमनाय जासिहरबाय पार्क गोदानाव फैदो नोंथांमोना हमनो हाखादो हेंग्राबारिनि पाब्लिक हेल्थ खाथियाव आरो सोरबा सोरबा फैखांबायबो जानो हानाय दाखालि सेप्तेम्बरावसो बेखौ खुलिनाय जादों बेनिफ्राय आं दिनैसो फार्स्ट टाइम आरो खाथिबाबो फैनाय जायाखैमोन दिनै सोलाबनायखाय फैबाय नोंथांमोननोबो जेसे हायो एसे देखायलांसै दानिया नायलांबाय थादो इमान मोजां भिडिअ खालामना होबाय थादों जोंहा आसाया एसे खालामनागासिनो थाबाथाय आंनिया बिराद मोजां हेल्प जाखायो दायो देखायगोन आङो सोर फैफादो बबेयाव ओइथिं This is yoga studio. Yoga mane kore aru. आंथ' इदियाव मोजां मोनो माने गोजौ गाहाय बिदि पाहार बायदिखौ मोजां मोनखायो फैनानै मोजां मोनदों आरो माने गोजौ गाहाय ओइनो गाहायथिं गारि खारनायफोरखौ बरिया नुहुरदो मा दोङो इयाव नाय माबा मोनसे थानाय बायदि मोनो गथ'फोरनि थाखाय मोजां जाथार गेलेनो बर'फोर गेलेयाथ' पानि जमा हबो इफाले इथिंजाय लामा दंखायो नै ओरै दैया थांगोन देनां अखा हाबाबो दसे जिरायथ'नोसै आं बिराद मोजां मोनखायो इखौ सानाव बारबाथाय आयौ जि बुरजाखा नै फैयै फैयै बेहाय गोजौआव दसे जिरायफैबाय आरो नै जोंनि सायावबो गोजौआव दंबावो दानि आंखौ भिडिअ खालामना होनाया मबाइल हमनाया बेनो आरो जि खस्थ' खालामबाय बेसेरा बिनिखायसो माने आंहा सुबिदा जादों दिनै बेनिफ्राय दा दसे जथ'दो बेहायनो एसे देखायनि र' बैनो नुदों ना गोमो कालारा दाउनि थाखाय एसे खोमसि जाहांबाय ना जदोना बिनिफ्राय नै आरो गोजौआव मोनसे जग्रा दंबावो बेनिफ्राय आरो ओइनो गाहायाव गथ'फोर गेलेग्रा दंबावो एसे खोमसिनायखाय स्रां नुवाखै आरो मा मा दोङोबा दाबो बुहुत माबा माबि बानायबावहोलांदो नामा गोदान गोदान ओइनो बै न'आ दाउनि न'आ एसे फिदिंना देखायनि र' गाहायथिं थांनि गथ'फोर गेलेनायखौ नायनि खोमसि जाबाय नालाय लाइट होजोब्बाय नै लाइट्सफोर होनायखाय एकदम माने मोजां नुलायदो बैहाय मा बानायनो नागिरदोंबा ओइ जबा बिबारा जा मोजांखा कालारा मार अन्थावथाव बैहाय नाहैनि मा सानिया ग्लास जेबो गैया थेवबो मोजां नांदो हाबनानै जे मा दं नायनो
माने बे पार्कआव जायफोर फुङाव फैयो 5टा बाजायाव बिसोरनि थाखाय फ्रि आरो फैसा लाया बेनिफ्राय 5टासोआवथ' बहुत माने बोराय बुरै बैसो जानाय मानसिफोरा फैयो माने फ्रियावनो हाबनो मोनो आरो फुङाव फैबा ओमफ्राय मोजां मोनदों आङो गोजौ गाहाय पाहार गाखोनाय बिसा आं इदिखौ बिराद मोजां मोनखायो माने समान नङा आरो हाया गोजौ गाहाय नैबेयो ओंखारजोबबा मोजां जागोन बेनिफ्राय नैथिं गथ'फोर गेलेग्राथिं एसे फैबाय आङो दे गाखोबानो जाबाय ना नागिरनानै एकदम मोनानायखाय बिराद मोजां मोनदों फिसालाया नै लोगो मोनबाय गेलेनायाव जोंहा नै आसायाबो फुरा खालाम याबो हैसा मैसा आंबो बिराद मोजां मोनखायो आंबो दा उथिगोन र' बैखौ मोजां नुहुरदों ना बै सिंथिंजाय थांनाय हालागिसै ना जिरायथ'ना दोङो बेहाय बाबुआ बैहाय गेलेगासिनो बेनिफ्राय बिराद थाम्फै अरो आरो दा बेनो मोनसे प्रब्लेम माने पार्कफोराव फैबा मोना मोना जिरायनो सानबाबो मोजाङै जिरायनो हाया बिराद थाम्फै अरखायो दसे गेलेनानै थांनोसै बे पार्कआव हाबनायनि दामा जाहैबाय 30 थाखा 30 रुपिस करे सासेयाव आरो जायफोर गथ'फोरनि बैसोआ माने 10 बोसोरसिमसो बैसोनि गथ'फोरखौ बिसोर लाया आरो 10 बोसोरनि सानिफ्राय बा 11 बोसोरसोनिफ्राय बिसोर फैसा लागोन सिदायै बुंनो थाङोब्ला 11 बोसोरनिफ्राय 75 इयार्सनि माने बैसोसिमनि सुबुंफोरनिखौ फैसा लागोन आरो 75 इयार्सनि सानिफ्राय बिसोर फैसा लानाय जानाय नङा आरोबाव जायफोर सुबुंफोरा माने मेगनजों नुवा खोमाजों खोनाया जेबो मावनो हाया माने एबोल सुबुंफोर बिसोरखौबो लानाय जानाय नङा फैसा बे पार्कनि हाबनायनि टाइमिंआ जाहैबाय फुंनि 11टा बाजानिफ्राय मोनानि 9टा बाजासिम माने फुंनि 11टानिफ्राय मोनानि 9टा बाजासिम खुला थागोन आरो सप्तायाव समबार खालि बन्द थागोन जिकुनु समबाराव बन्द थागोन पार्कआ आरोबाव माने फुंनि 5टा बाजियावथ' बे खुलायानो थाखागोन जायफोर यगा खालामगोन बा जायफोर माने मर्निं वाक खालामगोन बिसोरनि थाखाय फुंनि 5टानिफ्राय 8टासिम खुला थागोन आरो फ्रि आं जिखिनि खबर मोनदों पार्कनि बागै बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय जाबाय उनफोराव खायसे नियमफोरा पार्कनिया सोलायनोबो जानो हानाय आं दा जिखिनि मिथिगौ बेखिनिखौ बुंनाय जाबाय बिनिफ्राय दा जोङो पार्कनिफ्राय फैनानै राजु ड्रेसेस होननाय नैबे इउनिफर्म दुकानाव फैबाय आरो गथ'फोरनि आगोलबो बे दुकानाव फैनायनि मोनसे ब्लग होदोंमोन आङो गुसुं ब्लग नोंथांमोना जायफोर नायदों मोनथिखादों बेहाय माने स्कुल इउनिफर्म मोनो बेनिफ्राय आं दा लाखांबाय आरो बिराद भिर जादों दाथ' माने विन्टार सिजन फैहांदों नालाय मानसिफोरा बिदिनो माने गोलाव गुदुं ड्रेस लानो फैदों दानिया खाथियावनो मोनसे डिपार्टमेन्टेल स्ट'राव हाबनानै बाबुनि खायसे फिसा फिसा जाग्रा जिनिस लानो नागिरदों बारा बुरजा नङा आरो बिराद मेंबायबो 7टायानो जानोसै हरनि बेनिफ्राय आं बारा गोलावबो खालामला नोंथांमोना नायनानै माबैसा मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जायफोर नोंथांमोना फेसबुक पेजनिफ्राय नायदों प्लिज मोजां मोनदोंब्ला फल' खालामबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय आरो जायफोर बिथांमोना इउटुबनिफ्राय नायगासिनो दङ मोजां मोनदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो कमेन्ट खालामदो नायनानै माबायदि मोनखो दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै